गथ'आ सासेया क्लास 7आव फरायबाय ओमफ्राय सासेया माबा बोसोरनै जादों। बे हिनजावा गावनि हिनजाव थासान्दियावनो आंनि बिहामजोखौ गारनानै गोदान बिहामजोखौ आङो नाङा। मा एसे आसरित जाजोबखो मानसिफ्रा। खुनु गिनायबो गैला, लाजिनायबो गैला, असभ्य आखुनि जाजोब्बाय मानसिफ्रानो। मा बेबहारजों मा साननायजों दिनै बिसोरो संसाराव बेफोरबायदि गावनि मान सन्मान आखल आखुफोरखौ बिदि नस्थ' खालामनानै लानो सानो। इसिबां माने स्ट्रिक खालामगासिनो दङ, हमगासिनो दङ आरो ससियेल मिडियाफ्राव हमगासिनो दं, अब्लाबो मानसिफ्रा गिनाय गैला, लाजिनाय गैला। बा नै दाख्लै बावैसो जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों, फननि गेजेरजों बिसि फिसाय रायलायहरनाय, हिन्जावखौ लानानै दङ गुबुन जायगायाव, ओरै आसल हिन्जावा फनजों रायलायहरनाय। बाब ओरैबायदि गोरासो आरोखि। लानो होननानै जों लाबोखाबाय, बेखौलाय मा सोंलायगौ, लानो होननानै लाबोखान ओरैबायदि गोरा आरोखि। दा बेफोरबायदि मानसिफोरखौ हमनो मोनोब्ला मा खालामनांगौ? आंनिबाथ' ओरैनो हमनानै मोजाङै न'आव दोनफैनो बेबायदि नंला आरोखि। हमनानै बिसोरखौ साजा होमारनांसिगौसो, अब्लासो बिसोरो बुजिसिगोन। नै आरो दा बावैसो साननैसोनि आगोल सासे आरोबाव गुबुन हिन्जावखौ लाना खारलायबाय। बेनाबो फिसा दंखायो, बेनाबो फिसा दंखायो। आङो नामफोरखौ बुंनो सानथ'ला। जायखिजाया मानो हिन्जावखौ जोङो सम सम टट' सालायलाबायनायबो नुयोमोन आरो हौवायाबो अट' सालायोमोन होननानै जों मिथिनो मोन्दों। बे हौवाया अट' बन्दक होनानै 1 लाखसो थाखा लानानै खारदों होननानै जों मिथिनो मोन्दों। दा बियो बहा दङ? बे मानसिफोरखौ, हिन्जावखौबो हौवाखौबो जेरावखिया थानाय बर'नि माखासे आफादनि मानसिफोर, जेरै बेंगालरनि, दिल्लीनि, गवानि, जेरावखिया थाया मानो बिथांमोनखौ नोंथांमोनहा एसे नोजोर होनानै नागिरनानै हमनानै हरफिननो थाखाय खावलायनाय जाबाय। नोंथांमोनहा जेरावखि थाया बे मानसिफोरखौ हमनांगौ आरो। आसरितसो, बांनायनिफ्राय बांगासिनोसो दङ। सानफ्रोमबो गिब गैसिनला। दिनैबो बिदिनो खारनाय, गाबोनबो खारनाय। आसरित मा जालांखो? बोथोरा मा जानो हममारखो? थासारिफ्रा माब्रै जामारखो? खालि गुबुन हौवाया गुबुननि हिन्जाव लानाय, गुबुननि हिन्जावा गुबुननि हौवाजों खारनाय। सेंग्रा सिख्लाबा आलादा खोथा, नाथाय बे फिसा गोनांखा, गथ' गथाय गोनांखा, बेफोरबायदि मानसिफ्रा माब्रै खारबावो? आसरित जालांजोब्बाय। सोमोनांथाव। जेसेनो आयेनफोरखौ खरा खालामदों एसेनो बारानिफ्राय बारा जालांगासिनोसो दङ। खार'ना जाबाय हमनानै बिसोरखौ नर्माल न'फ्रावहाय दैथायहरफिननायानो भुल जाबायदां। आंनिबा जै हमनानै मोनबाय बिसोरबायदि मानसिखौ मा खालामनांगौ? अंगहानि खालामनानैसो दोनफैनांसिगौ। अब्लासो बिसोरो गिसिगोन। हयथ' आखाइ आथिं बुफायनानै लेंग्रा लेंग्रि खालामनानै न'फ्राव दोनफैबासो बिसोरो गिसिगोन। आरो बेबायदि खालामब्लासो बे मालायनि हौवाजों मालायनि हिन्जावजों खारनायफ्रा बन्द' जासिगोन बायदि मोनबाय आङो। बेबायदि खालामनांसिगोन, एसे अंगहानि खालामनानै, अब्लासो जासिगोन। होमब्लासो बेफोरबायदियाबो एसे खमायलांसिगोन बायदि मोनबाय आङो। थ' नोंथांमोनहा मा सानो? नोंथांमोनहा बिनि गेजेराव मा खोथा बुंनो सानो? नोंथांमोनहा जे कमेन्टआवहाय एसे खोन्थालाय हरबानो जाबाय आरोखि। सासे बिमाया बेसेबां गाबै गाबै दुखु फोरमायदों। फिसाया गुबुन हिन्जावखौ लानानै खारदों, नाथाय बिहा गथ' गथाय दं। बिनि बिमाया बेसेबां गाबदों आरो बेसेबां दुखुजों हांख्रायफिनदों, लेंहरफिनदों। आरो गावनि असे बिहामजोआ थानानै
गुबुन बिहामजोखौ मालाबाबो गनायनानै लानो हाया होननानै बेसेबां गाबदों आरो फैयाब्ला सावहोदों, बेसेबां दुखुजों सावहोदों। बेनिखायनो सासे बिमानि गाबनायखौ नोङो ओरैनो दासान, नोङो दुखु सैनांगोन, नोङो गाबनांगोन, सानसे नोङो दुखु प्रकास खालामनांगोन। नोङो गावनि असे हिनजाव थानानै गुबुन हिनजावखौ लानानै खारनायाव बेसेबां दुखु मोनो आरो खारखोमानाय जिउआ बेसेबां खस्थ' बेखौ नोंथाङा सानसे मिथिगोन। बेनिखायनो बिमानि गाबनायखौ नों गोसोखांनानै नोङो फैफिननो हागोन।